बिजोंनि फरायसालि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखां माने गोजौ फरायसालि बे फरायसालियाव दिनै जों 7 कौटि रांनि मोनसे गोदान स्कुल बिल्डिं गायसनदों जि स्कुल बिल्डिंआव 13 था क्लासरूम थागोन आरो जेराव 12 थाखोसिम जों बेवहाय क्लास माने लानो हागोन आरो बेवहाय प्रिन्सिपाल भाइस प्रिन्सिपाल आरो फोरोंगिरि स्टाफनि गासिबो रूम थाजोबगोन आरो बिनि अनगायैबो बेवहायनो गासिबो टयलेट माने जि नांगौ बेबो थागोन दानि दिनाव जितु गोदान एडुकेशन पलिसि बे मते मोनसे फरायसालियावनो जोङो 12 थाखोसिमाव बिगियानखौबो जोङो फोरोंफागोन गुबुन गुबुन साबजेक्ट फोरोंखागोन ओंखायनो गंबा लेबनि रूम बेवहाय जागोन जे फिजिक्सनि बाय'लजिनि केमिस्ट्रिनि मेथ्सनि आरो बिदिनो कम्पिउटारनिबो बेवहाय लेब जागोन आरोबा गतिके गासिबो जि नांगौ बेवहायनो गासिबो थाजोबगोन आं सानो बे फरायसालि नयुङा लुखांजानायनि उनाव जोंहा बेवहाय मोनसे सोलोंथाइनि जितु आबहावा बे आबहावाया सोलायनाय फैगोन बयबो गोसो दुंगोन आं सानो जे खालि दा जोंनि बिमा बिफाया गावबा गावनि फिसाखौ माब्रैहाय मोजां खालामनो माब्रैहाय गोरों खालामनो माब्रैहाय बायदिसिना लाइनाव फरायहोनो बेखौ साननानै जुदि गाव गावनो नांस्थाबलाङोब्ला बे फरायसालिनि गेजेरजोंनो बे ओनसोलनि फरायसा फरायसुलिया डक्टर इन्जिनियारजों लोगोसे जोंहा एडमिनिस्ट्रेटिभ अफिसारफोरबो जाहैजोबनो हागोन बे जोंनि नाजानायनि सायाव